बेनो जे जोंहा ट्राइबेल बेल्टखौ रैखाथि होनायनि आयेननि बेबस्था दं आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 माने आरो नेक्स्टआव एमेन्डमेन्ट खालामनाय 1947 दा गतिके बे 1947 आव एमेन्डमेन्ट खालामनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक बे बेल्ट ब्लकनि हाखौ उद्धार खालामनांगौ जेसेबां इलिगेल भाबै अबैध मानसिफ्रा बेयाव हाबना थाफैदों बेखौ होखारनांगौ आरो अथिमते बे आयेनखौनो बाहायनो थाखाय आसामनि अनारेबल हाइकर्टआ मोनसे बिथोनबो होखाबाय जे जेसेबां इलिगेल भाबै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव माने ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो होफिननांगौ बेबायदि मोनसे अर्डार हाइकर्टनिफ्राय दंखायो दा जों बेफोर अर्डारखौ लानानैनो जोङो सरकारखौ नारसिननो थाखाय सरकारखौ जोङो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय माने थानो मोनै मानसिफोरखौ होखारनो थाखाय जों दिनैनि धरनाखौ जों लानाय जादों जाहाथे सरकारा जोंनि बे दिनैनि धरनाखौ गुरुत्व होयो आरो बेखौ गुरुत्व होनानै जाहाथे ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल मानसिखौ जाहाथे होखारो दा जों दिनै नुदों आसामाव हेमन्त बिश्व शर्माया गुबुन गुबुन जायगायाव गावनि सत्रनि हाखौ उद्धार खालामनानै दिनै लाबाय एडमिसन खालामबाय खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल भाबै हाबना थानाय बेखौ होखारनांगौ बिनि हाखौ दिनै बे बेबस्थाखौ लानाय जायाखै जों हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायनो लुबैयो बिथाङा जाहाथे बे जे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामा जाहाथे जोंनि ट्राइबेलफोरखौ जाहाथे बिथाङा अनो ट्राइबेलफोरनि हाफोरखौ जाहाथे निरापत्तानि बेबस्थाखौ लायो जों बिथांखौ दिनैनि बे धरनानि गेजेरजों खावलायहरो दा बे डिसिनि जानानै सासे मेजिस्ट्रेटआ फैबाय मेजिस्ट्रेटनि आखायाव जोङो डिसिनिबो होनाय जाबाय आरो चिफ मिनिस्टारनिबो जों मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय बेखौ जोङो कन्टिनिउ खालामबाय थागोन जोङो जेसेबां दिन ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय ट्राइबेल नङै अना ट्राइबेल इलिगेल मानसिफोर थानो मोनै मानसिफोर जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दं बिसोर होखारनांगौमानि जोङो आन्दलन खालामबाय थागोन आरो जों बेखौ अलरेडि आल'सना खालामबाय जों थांखि लाबाय जों बावैसोनि उनाव आरोबाव जोङो चिरां डिस्ट्रिक्टआवबो जोङो धरना होनायनि प्रग्रामखौ जों लागोन आरो बे कन्टिनिउ जाबाय थागोन जेब्ला जों होखारा दा बेयाव जोंहा बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय चिरांनि मजाबारि गामिया 1947नि 1 डिसेम्बराव ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजानाय ओमफ्राय बे दानायनि उननिफ्राय बे जायगायावनो बर'फ्रा दंजोबो ओमफ्राय बे बर'फोर थानाय जायगायाव बबेनिफ्राय गेजेर खलबाव गुबुन माने नान बनाफाइड मानसिफोर थानो मोनै मानसिफोर जे हाबफैना थाफैखो बे आसरित बाथ्रा दासिमबो खिन्थु बे मजाबारि गामिनि हा हुनि जायनाखि माबाफोर रेकर्ड पत्रफोर दं फाट्टाफोर दं बे फाट्टाफ्रा बर'फोरनिनो ओमफ्राय बे जायगानि बर'फ्रा दासिमबो खाजोना होननानै दंगासिनो दङ बेखायनो बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली सार्कोलनि आन्दाराव मजाबारि गामिनि जेसेबां एनक्ल'जार दं बेखौ होखारनांगौ होननानै जोङो गोबाव समनिफ्रायबो नाजागासिनो दङ नाजायै नाजायै जोंहा 2019आव चिरां जिल्लानि एजुकेटिभ मेजिस्ट्रेटआ मोनसे बिसार खालामदों बिसार खालामनानै बे बिसारनि गेजेरजों बे ट्राइबेलनि हा होननानै अर्डार होना होदों आरो बेखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै बे रोखोम मोनसे अर्डार दा बिटिसिआव हरदों दा बिटिसिआव हरनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव जों बे फाइलखौ लाबोनानै हाग्रामा महिलारिखौ जों मोनदों दा बिथांमोनहाबो बे समाव इभिक्सननि मोनसे प्रसेस माने जेसेबां नांगौ दा बिनि रिपर्टखौ लाजोबदों दा सार्कोल अफिसनिफ्राय जेसेबां रिपर्ट नांगौ बे रिपर्टखौ लादों बिटिसिनिफ्राय दा बे प्रसेसा जागौमानि दा बे इलेक्सन खाथि फैबाय दा इलेक्सननि सिगाङावनो गासैबो प्रसेस जोबजोबनानै ओंखारनांसिगौ दा बे जा फाइला दा माने माबायाव दङ रन्जित बसुमतारी एलआरनि इएम दा बिथांनाव दङ फाइला दा बिथाङा एप्रुभ होब्लानो इलेक्सन खामानिया जायो अलरेडि माने जेसेबां माने प्रसेस दं खामानि अफिसियेल खामानि बे अफिसियेल खामानिया जोबजोब्बाय कमप्लिट जाबाय जास्ट माने एप्रुभ खालामनांगौ फाइलाव बे फाइलखौ सयोब्लानो बे इलेक्सना जायो दा बेखौनो जों इएमआ जाहाथे माने इमिडियेट बे फाइलखौ माने जाहाथे एप्रुभ खालामनो हायो बेखौ खावलायो आं मैया मोनसे प्रमद बर' बुंनाय निउसखौ आं मोनसे मोनदों निउस पर्टेलाव ओमफ्राय लोगोसे फेरेंगा बसुमतारी बुंनाय आं निउसाव मोनदों दा बेखौ लानानै नोंथांमोना प्रश्न खालामबाय क्लियारिफिकेसननि थाखाय खोब मोजां जाबाय बे प्रश्न होनाया आं क्लियारिफिकेसननि थाखाय आंखौ सुजुग होबाय नोंथांमोना आं धन्यबाद होयो दा प्रमद बर' बिथाङा बुंदों जे बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सासन खालामनाय समाव दावराव दैखेब नार्जारिया
गोख्रों बिफिबनि मावथि बे गोख्रों बिफिबनि मावथि सरकार बिफिब सरकारा जेबो खालामाखै बे समाव नोंथांमोना दरलायसे हा बे उद्धार खालामाखै बे कुइसनखौ खालामदों प्रमद बर'आ आंनि सायाव दा बेखौनो बुंनो लुबैदों प्रमद बर'खौ जे दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिया मावनो हायाखै होननानैनो दिनै बिटिसिनि चिफ बिथाङा जाफैदों हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननानैनो माने हाग्रामा महिलारिनि जायगायाव बे चिफ जाफैनानै खामानि मावनो होननानै जिरायफैदों दा गथे बिथाङा मावनांगौ दा बिथाङा दायथ'खौ लाफैनांगौ दा रायजो राजा बिनि सायाव आसा खालामदों बिथाङा हाग्रामा महिलारि मावनो हायै खामानिखौ मावगोन बेखौ बिथाङा आसा खालामदों रायजोफ्रा आसा खालामदों खिन्थु जे हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै 17 बोसोराव बिदि होननानै जे गावबो मावनाङा बे बाथ्रा नङा दा जोंहा आंखौ प्रश्न खालामनाय बाथ्रायाव आं ओरैबायदि रिप्लाय होनो लुबैदों बे 17 बोसोराव मा मावदों बे बाथ्रा जोङो 2012निफ्रायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों खालामनांबोदों आरो लोगोसे 2014आव जोंहा भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनसे अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टखौ बुंहरदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लक एसेबां इलिगेल हाबनानै दङ बेखौ होखारनांगौ होननानै नरेन्द्र मदिया बिथोनहरदों बे अर्डाराबो गिदिर अर्डार बे खिन्थु बे जों जे मावदों बे दरलायसेनि बाथ्रा नङा बे एन्टायार बिटिसि एरियानि बा आसामनि जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल एनक्रोचमेन्ट जादों गुबुन माने थानो मोनै मानसिफ्रा जे अबैध भाबै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव ट्राइबेलनि हाखौ दखल खालामना लादों बेखौ होखारनांगौ होननाया बिराद गिदिर बाथ्रा बे दरलायसेया उद्धार खालामनो हायाखै होननाय बुंनाय बाथ्रा नङा बे टटेल एफा गुवार हा बुंनो थाङोब्ला जों हिसाब खालामनो मोननायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआ बिटिसिनि जायनाखि माने इलिगेल मानसिफोरनि अकुपेसनाव थानाय माने एरिया जाबाय 3,49,505 बिघा बे 505 बिघा 3,49,505 बिघा हानि उद्धार खामानिखौ जों मावनो हादों 2014आवनो दा बेनिफ्राय जोङो 2019आव जे हाइ कर्टनिफ्राय मोनसे अर्डार मोननो हाबाय बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जेसेबां इलिगेल भाबै माने हाबनानै दं इलिगेल मानसिफ्रा बेखौ होखारनांगौ होननाय मोनसे अर्डार मोननो हाबाय बे जोंनि देरहानाय बियो जों मावनाय बियो ओमफ्राय मोनसे आं दिनै प्रमद बर'खौ मोनसे चेलेन्ज मोनसे लुबैदों बिदिनो आं खेबसेथि होननाय उनाव बिथाङाबो गाबोन जाहाथे गाव मा मावदों बे जाहाथे बुङो आं बेखौ दिनै क्लियार खोथा बुंदों बे दरलायसे हा उद्धार खालामाखै बे खेथ्रआव आं रिप्लाय होनो लादों जोङो 2018आव बै माबानि खुन्था गामि बासुगाव आनसलिकनि खाथियाव थानाय बासुगावनि खोलाजों थानाय सरायखुन्था गामि बे सरायखुन्था गामिनि गासै 22 बिगासो हा बे हाखौ जोङो गुबुन जाथिनि दखलनिफ्राय जों उद्धार खालामनो हादों आरो बे उद्धार खालामनाय समाव आंल' नङा बेयाव बासुगाव आनसलिक एबसुनि सेंग्राफ्राबो जोङो दंफाय लोगो लाफादों दा गथे आं दिनै प्रमद बर'नो खोन्थाबाय जे जोङो बे सरायखुन्थानि गामि बे गामिनि 22 बिगासो हाखौ जों उद्धार खालामना होदों दा बिथांनो आं खोन्थाबाय दरलायसे हा उद्धार खालामदों होननाय खोथायाव आं बुंबाय 22 बिगासो हाखौ जों उद्धार खालामदों दा बिथाङा बिनि उनाव जे गाव मा मावना दं जों रिप्लायखौ जों होनांगौ आरो बेजों लोगोसे ओमफ्राय जोङो बे माने बिलासपुर गामिनि बकुल बसुमतारीनि 25 बिगासो हा बकुल बसुमतारी हा जों बेखौ उद्धार खालामना होदों दा बे हाया गुबुन हारि दखलाव दंमोन बे हाखौ जोङो सिडलिनि सार्कल अफिसारजों जोङो रायज्लायनानै सार्कल अफिसारजों जों माने खोब माने जुजिनानै जों बे हाखौ उद्धार खालामना होबाय दा गथे दा जों आंखौ जे सोंदों दरसे हा उद्धार खालामदों आं दिनै बिथांनो बेखौ खोन्थानाय जाबाय जे माने बिलासपुर गामिनि 25 बिगासो हाखौ जोङो बकुल बसुमतारी मानसिनो जों हगारना होबाय उद्धार खालामबाय आं बेखौ प्रमद खोन्थाबाय दा प्रमद बर'आ गाबोन आंनो रिप्लाय होनांगौ दा जों उद्धार खालामनायनि उनाव बिथाङा बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ मावगोन ना मावा बिथाङा मा खालामना होदों बिथाङा एभिक्सन खालामना खालामा दा दिनै बिथाङा आंनो गाबोन जबाब होनांगौ आरो लोगोसे मजाबारिनि जेसेबां हा दं दिनै मजाबारि गामि बे हाया गासिबो प्रसेस जाखाजोब्बाय बे प्रसेस जाखाजोबनाय हाखौ एभिक्सन खालामनांगौ बाखि दंसै बे एभिक्सन खालामनायनि बाखिखौ बिथाङा मावगोन ना मावा बिथाङा गाबोन आंनो माबाखौ जबाबखौ होनांगौ ओमफ्राय लोगोसे आं एसे बुंबावनो सानदों जे नैबे जोङो माबाया फेरेंगाया बिथां रन्जित बसुमतारीया आंखौ बुंदों जे गावनि बिफा समान हाग्रामा महिलारि थानाय समाव मानो मावाखै होनदों आं दा खोन्थाबाय जे जोङो 2012निफ्राय जों ट्राइबेल बेल्ट हाखौ जोङो उद्धार खालामनो थाखाय मावबोदों नाजाबोदों दा जों गोबां हानि उद्धारबो खालामबायबो जोंखौ बुंनाय जादों दा बिथाङा जे ट्राइबेल बेल्ट हाखौ उद्धार खालामनांगौ बिनि सायाव आं खुनु दिन थाङाखै
बिथाङा जेरै बुंदों आं गाव थांनानै बे ट्राइबेल नङि मानसिफोरखौ होखारनांगौ होनना बुंहैदों होननाय बाथ्रा आङो रन्जित बसुमतारीखौ आं खुनुदिन लोगो हमफेराखै थाङाखै आं बेजों खुनुदिन देखा जाफेराखै दा जोंना माने जनकलाल बसुमतारी थांदों लोगो लाहैदों बुंहैदों खिन्थु जोंहा दाबियाबो बे नङा जे ट्राइबेल नङि मानसिखौ होखारनांगौ बे नङा बे मिस इन्टारप्रेट खालामनाङा बे रं मोनसे माने इन्टारप्रिटेसन बे होनो नाङा जोंनि दाबिया जाहैबाय ट्राइबेल बेल्टआव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा थानो मोना आरो बे नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि होनना बुङोब्ला बेयाव खुनु जाथि धर्म बर'नि बाथ्रा फैया बेयाव खुनु बर्न जाथि धर्म सोरबा बांगाल सोरबा जुंगाल सोरबा गुबुन जाथि बे बाथ्रा फैया एंग्रजास जों एंग्रजनि बाथ्रासो बुंदों दा गथे एंग्रजफोरखौ होखारनांगौ थानो मोनै मानसिया थानो मोना बे होखारनांगौ बाथ्राखौसो जों बुंदों बेयाव सोरबा गुबुन जाथिखौ बांगालफोरखौ होखारना दों होनलाबायनानै बुंनाय बे जाबाय अननाय बे इलिगेल जाथिनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो नागिरनाय जादों बेना जाथिनि गेजेराव मोनसे केवस मोनसे दाङाबाजि लाबोनाय नागिरनाय जादों बेखौ बे बुंनो नाङा आरो ट्राइबेल माने हाइकर्टआबो अनारेबल हाइकर्टआबो बेबायदि खुनुदिन अर्डार होआखै जे माने जाथि बिटिआव होखारनाय बिदि अर्डार होआखै हाइकर्टआबो बुंदों जे माने जेसेबां इलिगेल एनक्ल'जार्स होनना बुंदों इलिगेल एनक्ल'जार्सफोरखौ होखारनांगौ होनना बुंदों बे अबेबा मोनसे पार्टिकुलार जाथि अबेबा पार्टिकुलार मोनसे धोरोमनि मानसि बेखौ होखारनांगौ होननानै बे हाइकर्टआबो बुङाखै दा गथिखे आं बेखौनो क्लियारिफिकेसन होबाय बिथांमोननो जाहाथे बे रोखोम रं मोनसे इन्टारप्रिटेसन जाहाथे खालामना होआ आरो लोगोसे आं फेरेंगा बिथांखौ जोङो बुंलुबैदों बिथांनो गावनो मरेल मोनसे गियान होनो हादों होनना बुंदों जों मरेल गियान होनायनि बाथ्रा नङा सासे गाव खुंगिरि जाबाय जेब्ला फेरेंगाया गाव खुंगिरि जानाय हिसाबै गावहानो मोनसे मरेल दायथ' थानांगौ जे गाव मोजां बेबहार खालामनांगौ मानसिफोरजों मोजां रायलायनांगौ मोजां बिहेभ खालामनांगौ मानसिया अनेस्ट जानांगौ जाथिखौ मोजाङै दैदेननांगौ बे उल्था फाल्था खोथा बुंलाबाय नाङा जों खुनुदिन माने ट्राइबेल बेल्ट नन ट्राइबेलखौ होखारनांगौ होनना जों खुनुदिन बुङाखै बेबायदि उल्था फाल्था खोथा बुंलाबायनाया बे सासे इएमनि बे कर्तब्य नङा बेयो दा बेखौ आङो क्लियारिफिकेसन होनाय जाबाय